मेथाइ मुलुगा थारैनो मानसिफोरनि मोनसे रंजानाय मुलुग होनना बुंनांगोन आरो बेजों लोगोसे गावनि हारिनि गावनि जाथिनि बेखौ बेरखांहोयो मेथाइ मुलुगा। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिंगा लांदांपारानि सासे लाइमोन सेंग्रा बिथाङा आं मनज सिं दैमारि गामिया लांदांपारा आं माने हरिसिंगा हायार सेकेन्डारि स्कुलाव माने नेपाली मडार्न संबाबो फार्स्ट प्राइज मोननायमोन एसामिस मडार्न सं फार्स्ट प्राइज मुथते आंनियाव 10टा सार्टिफिकेट दङ क्लास 5 निफ्राय माबे। आচ্ছা आं सोंगोन नोंथांखौ सोंगोन नायगिरिफोरा नेगासिनो दं नोंथांनि मेथाइखौ आं दा जायखिजाया मेथाइ मोनसे हाई स्कुलाव मा मेथाइ खननानै फार्स्ट प्राइज मोननाय बेखौ खनग्रोनोसै बिनि उनाव आरो जालांसिगोन आरो ना आरो किरत ब्रह्मनि मेथाइखौ खनगोन। जिउनां साया माया दान्दिसे जोंखौ लानानै आं गेलेजाया जिउनां साया माया दान्दिसेनिल' जोंखौ लानानै आं गेलेजाया सुखुनि समाव मिनिग्लाङो दुखुनि समाव मोदै हुगारो सुखु गोसोखौ दुखु दाहाखौ लाबोयो जिउनां साया माया दान्दिसेनिल' जोंखौ लानानै आं गेलेजाया जिउनां साया माया दान्दिसेनिल' जोंखौ लानानै आं गेलेजाया। मनज सिं दैमारि जिहेतु नोंथाङा गोदै गारांजों मिलौहौ देंखोजों मेथाइ रोजाबो दा बे समावहाय बहानिफ्राय सोलोङामोन आरो बे देंखो मुलुगखौ माबायदि दैदेनलांनो नागिरदों? बहानिफ्राय सोलोंनो माने मा होनना बुंदों जोंहा न'खरनिनो गासैबो माने मिउजिकनि मानसि आं रावदोबो सोलोङा हारसिंनो रोंनायसो थारमाने आंनो आसरित माने जोंहा आदै बे मन'बति आनै मेम्बरनि बे गंगा थैनाया बे जोंहानाव हायना धुलखि दामोमोन आदै मोनदो ओमफ्राय मन'मति दां ताब्ला दामोन उन्दैयावनो बिदिनो दामै दामै बिदिनो माने बिदि रोंलांबाय आरो ओमफ्राय दा किरत ब्रह्मनि दोंसे मेथाइ खननो लानोसै। गोमानाय हादोरखौ हास्थायनानै सुबुंनि मोनथायखौ नागिरनानै हाथाय गोदाव सोराव जाना थानो बिलागत जिउआव जानांबायबा हामलिलांबाय बर' सुबुंनि लाइ-लथ' गोमानाय हादोरखौ हास्थायनानै सुबुंनि मोनथायखौ नागिरनानै हाथाय गोदाव सोराव जाना थानो बिलागत जिउआव जानांबायबा। मनज सिं दैमारि बे समाव नुनो मोनदों देंखो मुलुगाव हारिमुनि मुलुगावहाय गोबाङानो गावनि देंखो मिलौदौ गारांजों मेथाइ खननानै गावखौ फोथांना लाखिनायाव गोबां
खामानि मावबोदों आरो जातिखौ फोथांना लाखिनायाव गोबां खामानि मावदों बेबायदि गोदै देंखोजों नोंथाङाबो सासे मेथाइ खनगिरि हिसाबै नोंथांनि जितु मुं बियो बारा फोसावजायाखै बा मुलुग जितु देंखो मुलुगाव नुजाफैयाखै आं मिथियो माने आङो बिग्राय गौतम बिसोरजोंबो आङो दामोमोन आं माने प्रग्राम खालामो बिग्राय मुंदों खिन्थु आं खनामोन दै ओजों गिटार दामो धुलखि दामोमोन आम्बा गामिनि जुलियास दङ दा मा सानदों नोंथाङा दा ओरैबायदि जाबाय माने आङो आंनि काहानि दङ आंहा माने साकरि जानो गोनां दंमोन बे साकरि जाथारनो गोनां बुस्थुखौ आं थाखा फैसा होनो हायैयाव जायासै अबाबो दायो आं सन्तुष्ट जेनेबा गासैबो रोंनाय मानसिया 100आव 98%ल' माने 2%ल'सो साख्रि मोनो आं माने रोङि बुस्थु जेबो गैया गासिबो रोङो आं हाल खदाल माबा माबि सेखा जेखाइ खबाइ हेबनो रोंजोबो आं दा खिथाबावनो मोननाय जेनेबा गासै रोंनाय मानसिया साख्रि मोनानो होनना बेखौनो गोसोआव सन्तुष्ट खालामना लाबाय दा आङो खालिंदर समस्तिनि आं केन्डिडेट बिनाबो लायाखै खिन्थु डाइरेक्ट अफाराव हायदों धनेश्वर बर' टंला फिल्म हलनि जोंहा सार डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट आच्छा बे समाव नोंथाङा बुंदों खालिंदुवार समस्तिनि केन्डिडेट होननानै दा बहाय जिहेतु राजखान्थिनि जितु दोहौ बिटिसिनि इलेक्सन फैगासिनो दं बहाय हरखाबै नोंथाङा बुंदों खालिंदुवारनि केन्डिडेट होननानै अब्ला बै केन्डिडेट जानो थांदों बबे पार्टिनिफ्राय आरो माबोरै आं एक्सुवेलि बिपिएफ अरिजिनेलि आङो एकदम फार्स्टनिफ्राय आं बिपिएफनि मानसिमोन ना खिन्थु 18 बोसोर थाबाय दिनैसिम माने जेबो साक्सेस जायासै बेनिखायनो ओरैनोथ' गासिबो जों लोगोखा खिन्थु बे खालिंदुवाराव माने कंग्रेसनिफ्राय केन्डिडेट मोनैयाव आंखौ होदों आरो जास्ट बेल' दायो थारमाने कंग्रेसनिफ्राय नोंखौनो प्रपज खालामदों जे केन्डिडेट जानांगौ दा ओमफ्राय नोंथांनि जितु गेलेनाय आंखौ बे एपिसिसिनिफ्राय माने आसाम कंग्रेस मा बियो आसाम कंग्रेस एपिसिसि आसाम कंग्रेस कमिटि कंग्रेस कमिटिनिफ्राय प्रफेसनेल डिस्ट्रिक्ट चेयारमेन होबाय उदालगुरियाव बिराद गिदिर दायित्व आं दा 15 जन मानसि आं दा टिटिपि फाइल फटा खालामनानै माने पिडिएफ फाइल बनायना हरथारनांगौ माने मोजां मोजां मानसि जेसिबि नाम्बार गोनां मानसि नंमारगौ बे समाव जों सासे बे समावहाय जितु बिसायख'थि बिटिसिनि बे बिसायख'थि बेयावहाय सासे देंखो मुलुगनि सासे बिजाथि मोननो थांगासिनो दङ बिथाङानो जाबाय मनज सिं दैमारि आरो बे मनज सिं दैमारिया खालिंदुवार बियाब बिटिसिनि जितु बियाब बे बिटिसिनि बियाबावहाय 2020 मायथाइनि जि बिसायख'थि बेयावहाय कंग्रेसनि जानानै सासे बिजाथि हिसाबै गसंगोन आरो बिथाङा गेलेगोन थारैनो बिथांखौ बुंदों बिथाङा कंग्रेस कमिटिनिफ्रायनो बिथांखौ थोंजोंहाय सायख'हरदों होननानै जाथों सासे देंखो मुलुगनि बिजाथि हिसाबै बिथाङाबो फैथों इलेक्सन गेलेथों बिथांनि देरहालांनायखौ जोंबो अरायबो हास्थायो दा जोबनायाव आं बिथांनि खाथियाव थांनानै आरोबाव बेबायदि मोगा मोगि लागोन दिनै हरखाब नैबे समाव हरखाब लोगो मोनबोनानै बिथांजों दान्दिसे मोगा मोगि लादों आरो बे समाव लास्टआव बिथांनो गोदै मेल'डि देंखोजों मेथाइ खननानै फोजोबनो थाखाय खावलायबाय गैया गैया मोननो थाङा मुलुगाव जिउनि गोजोना जों सेसाया जों सेसाया गैया गैया दिनै दङ गाबोन गैया सिमां मोगथां बुदि हाया दुखुआबो गैया जेरावखि थाङा मोनगोन जों दुखु जारला
थैंक यू जोबोर साबायखर बिथां मनज सिं दैमारिनिसिम ओरैबायदि दुखुनि मेथाइजों बिथाङा देंखो बोदों आरो बे समावहाय आं बुंगोन मेथाइजों मा खालामनो हाया मा खालामनो हायो मानसिनि गोसोखौ आरो मेथाइया मानसिनि गोसोखौ माब्लाबा बोदोर खालामो ओरैबायदि समायना देंखो होनानै दा बेबायदिनो मनज सिं दैमारियाबो दिनै सासे लाइमोन हिसाबै बिथाङा मुलुग जितु देंखो मुलुग आरो हारिमुनि मुलुग बे हारिमुनि मुलुगाव थानानै बिथाङा मोनसे गोदान चिन्ताधाराजों आगान सुरनो नागिरदों बै चिन्ताधारायानो जाहैबाय राजखान्थिनि जि बुब्लि राजखान्थिनि बुब्लियाव बिथाङा आगान सुरनो नागिरदों थारैनो बिथांनि जि मिजिं जि सिमां सुजुदों जि थांखि लादों बे जाफुंसार जाथों अब्ला दिनैनि जि दान्दिसे सम लोगो मोननानै बिथांजों मोगा-मोगि लाबाय बेखिनियाव दोनथ'बाय नोंथांनिसिम हाजासे साबायखर बावनानै खुलुमनाय बावहरबाय गोजोन्थों धन्यबाद मधुआ बारि सावसु मल्लै बालगिना रने मानसिजों दिल खुलदै खुलदिना मधुआ बारि सावसु मल्लै बालगिना रने मानसिजों दिल खुलदै